बहुत शेयार खालामनाय नुदों ओमफ्राय भिउ नुदों कमेन्ट नुदों मथा मथि शेयार खालामनाया 182 ना मा जाबायमोनदां बेबायदि शेयार खालामबाय थानांला जायखिजाया जेनेबा बन्द खालाम जों आखाइ खबजोबो बेबायदि फेसबुकआव शेयार खालामबाय थानांला आरो मोनथिनाय बादिब्लाथ' इउटुबावबो होबायनो जों दानि बावैसो मोनथिदों लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै जों भिडिअ नायग्राफ्रा भिडिअ नायनायनि गेजेरजोंसो नोंथांमोननि सोरबा सासेनि भिडिअआ मोनफा मोननै भिउस बारायदों भिउस फैदों आरो जोंनि नायनायनि भिउस फैनायजों भिडिअआ सोरनिबा भाइरेल जालांदों दिनै भाइरेल जानायनिबो दिनैहाय सोरबा नायगिरिफोरखौ दुसिनो हमदों आरो सोरबाया शेयार खालामग्राखौथ' गोन्दो रायखायो बिदिजों मा जानो नायग्राफोरखौबो दाय हमो सोरबा शेयार खालामग्राखौबो दाय हमो भिडिअखौ गुसुं क्लिप सालायनि नायदो भिडिअ भाइरेल जानाय नुबाय थादोंना जास्ट माने फानि टाइप भिडिअ बे भिडिअनि थाखाय जों दिनै बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों माने शेयार खालामग्राफोरनि थाखाय लाबोनो गोनां जादों आरोना फेसबुकआव जे भाइरेल जाबाय थादों बे भिडिअआ बेनि थाखाय जों नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों जायखिजाया फेसबुकआव होनायखौ बन्द खालाम जों जास्ट बे भिडिअखौ मैयानि भिडिअखौ जोङो माने फानि हिसाबैसो बानायनाय जादोंमोन जास्ट ओमफ्राय जोङो वाट्सएपआव स्टेटास होदों ओमफ्रायो माने दसेनो दानदों ओमफ्राय जायबा एफएम वाट्सएप जिबि वाट्सएप बाहायोना बिसोरनिफ्रायसो बे भिडिअआ बांलांनाय बायदि जादों आरो जों बेबायदि माने होना दोनबाय थाबाथ' बेलेग खोथा ना दसे समल'सो होदों 24 आवार होबाथ' बेलेग खोथाखा जायखिजाया जोङो खै मिनिट जादों बारा मिनिट जाया 5 मिनिटल'सो जादों खोमा बे भिडिअखौ होनाया ओमफ्राय माने बिसोर एफएम वाट्सएप बाहायग्राफोरनि थाखायसो बियो बांलांनाय बायदि जादों आरो ओमफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला फार्स्ट माने फेसबुकआव आपल'ड होनायखौ मोनथिनाय बायदिब्लाथ' फागि बिथाङा माने फार्स्ट होग्रोदों आरो जों बहुत शेयार खालामनाय नुदों ओमफ्राय भिउ नुदों कमेन्ट नुदों मथा मथि शेयार खालामनाया 182 ना मा जाबायमोनदां ओमफ्राय भिउआबोथ' बहुत जाखादों जायखिजाया भिउआ बहुत जाखादों आरो शेयाराबो बहुत जाखादों कमेन्टआबो बहुत जाखादों फेसबुकफोराव इसाबायदि शेयार खालामबाय थानांला जायखिजाया जेनेबा बन्द खालाम जों आखाइ खबजोबो बेबायदि फेसबुकआव शेयार खालामबाय थानांला आरो मोनथिनाय बादिब्लाथ' इउटुबावबो होबायनो जों दानि बावैसो मोनथिदों इउटुबाव नुनो मोनदों होननानै सासे लोगोआ जेनेबा मेसेज खालामनानै खिथाहरदो ओमफ्राय प्लिज जेनेबा जों बेबायदि भाइरेल जानोबो गोसो गैया जों जास्ट ओरैनो फानि हिसाबैसो जोङो बे भिडिअखौ आरो आंनि लोगोफोर जायबा आंनि लोगोफोर आरोना क्लास फ्रेन्ड बिसोर मोनथिखायो आंखौ बेबायदि फानि टाइप भिडिअ बानायबाय थायो होनना मोनथिखायो स' जायखिजाया शेयार खालामनायखौ बन्द खालामदो बेयो जोंनि रिकुवेस्ट आरोना गथ'फ्रा होननाय जाहैबाय गाज्रि भिडिअ नङामोन जास्ट फानि भिडिअ बे फानि भिडिअ आपल'ड खालामनानै भाइरेल जानायनिबो दिनैहाय नायगिरिफोरखौ दुसिदों आं बे बाथ्राखौसो बुंनो बे भिडिअखौ खालामदों दिनैहाय बे गथ'फोरनि भिडिअआ गाज्रि नङा गावसोरनो खोन्थाबाय गाज्रि भिडिअ नङा जास्ट फानि टाइप भिडिअ बेबायदि भिडिअ भाइरेल जालांबाय आरो भाइरेल जालांबाय जाबाय गाज्रि भिडिअ नङा ओमफ्राय मानि थाखाय बे भिडिअ खालामबावनानै मानि थाखाय बे सरि बिबावखो मानि थाखाय मा बुंबावखो नोंसिनि भिडिअआ भाइरेल जाबाय नों बेबायदि टाइपनि भिडिअ खालामनानै इउटुबाव आपल'ड खालामदो रां खामायदो गुरलाब खामायदो जोंनि भिडिअआलाय मानो भाइरेल जायाब्रा हाय खाफाल जोंनि भिडिअफ्रा मानो भाइरेल जाया भाइरेल जानायनिसो दिनै नोङो बे नायगिरिफोरखौ शेयार खालामगिरिफोरखौ दुसिबाय गाज्रि भिडिअ मोनबा आं जेबो बुंनाय नङामोन दा मोजां भिडिअ इमान जाम्बि मानसि दं नालाय जोंनि गेजेराव आयै बेलेगफोरखौ नाय बे साना बादाम खासा बादाम होननायफ्रा भाइरेल जानानै बेसेबां माबायदि जाखो बेसेबां गावनि केरियारखौ दानो हाखो आरो बेसेबां फेमास जाखो दा नोंसोरबो जुदि भाइरेल जाबायब्ला रंजादोब्रा बे टाइपनि भिडिअ बानायनानै हगारदो इउटुबाव सिनाय जासिगोन मिथिजासिगोन जाबाय बेबायदि नोंसोरो गरफा गरनै इउटुबनिफ्राय आर्निं खालामदो मानिथो बे भिडिअ भाइरेल जानायखौलाय गाज्रि भिडिअ भाइरेल जायोब्लाबो बे शेयार खालामग्राफोरखौ रायो मोजां भिडिअ भाइरेल जायोब्लाबो बे भिडिअ नायग्राफोरखौ रायो
मा घन्टा जाबावनांगौ जाखो बिदिलाय सोरनिबा गाज्रि भिडिअ भाइरेल जायोलाबो बै सेरखांखौ केस होनायसै एक्स'रथिक भाइरेलखौ गावनो खालामा लादों मा जाबावनो सिचुएशन इज भेरि बेड होनो बिदिखौ बे बिनानावफोरनि भिडिअ होननानै आं मिनिनोसो ओंखारदों गावसोरनो खोथादों फानि भिडिअ भाइरेल जादों सरि बिबाय गाज्रि भिडिअ नङानो भाइरेल गावसोरनि खुगाजोंनो होनबाय गाज्रि भिडिअ नङा मोजां भिडिअ थिग आसे नों मोजां भिडिअ जुदि आपल'ड खालामनानै नों जुदि मिथिजाबायब्ला भाइरेल जाबायब्ला बास नों बेबायदि कन्टेन्टनि भिडिअ हगारबाय थादो बहुद निमाहा बिनांगौनि प्रयजन गैया माबा गाबलायनांगौनि प्रयजन गैया माबा मोनसे जानायनि प्रयजन गैया गाज्रि भिडिअब्ला आं जेबो बुङा आं गाज्रि भिडिअनि बेबायदि भिडिअ खालामफेरा दा मोजां भिडिअखौ नोंसोर बेबायदि खालामनायनि लाब गैया दा गोबां मानसिफ्रा भाइरेल जायोनोसो सोरबा सोरबा बुङोनो आदा आंनि भिडिअ भिउस फैया प्लिज हेल्प खालाम सोरबा बुङो आदा आंनि भिडिअआ मा जाखो भिडिअ हगारनानै भिउसा फैया आरो नोंसिनि माबा भिउस फैनायनिसो भाइरेल जानायनिसो माबा भिडिअ नायग्राफोरखौसो माबा भाइरेल जादों मादों रायलाबायदों आसा केस होनो मानोथो बुङाखैब्रा केस होनोसो बुंदो मा स्रा जाबाय जायखिजाया मानो आङो जाय बे बिनानावमोनखौहाय बेबायदि भिडिअ खालामाखैसो बुंदों भिडिअआ जुदि भाइरेल जाबायब्ला जाबाय मोजांनि खोथा खिन्थु बेबायदि ओंखाय बाखाय ओंखायनि भिडिअ आपल'ड खालामनानैहाय ओंखायनि भिडिअ बुंनानै शेयार भाइरेल जालाबायनायखौ निमाहा बिनाय मानाय बे नायग्राफोरखौ शेयार खालामग्राफोरखौ ओंखायनो दुसिनाय रायनाय आं बेखौ थिग मोनाखै माबा मोनसे गोलै जाबाय बे जाय नायग्रा बिसोरनो माबा मोनसे गोलै जाबाय खुलुमबाय रायजोफोर आङो इदि खालामदोंमोन बोरैबा भाइरेल जालांबाय बे शेयार खालामग्राफोरनि दाय माबा मोनसे भिडिअ ओंखारबाय निमाहा रायजोफोर बे नायग्राफ्रा नायबाय बिफोरनि भिडिअ जादों नामा बे नायग्राफ्रा नायखागोन ना भिडिअ आपल'ड जाबाय नायखागोन आरो माथो बेखौ बुङो जाखो जायखिजाया मानो लोगोफोर भिडिअआ बेखिनिमोन कन्टेन्टसा बेल' जाय बिनानाव सानैमोननि भिडिअ मोजां भिडिअ फानि भिडिअ भाइरेल जादों दा बेखौ निमाहा बिदों दा बेखौ आं एसे गोसोआव थादों बेफोरबायदि भिडिअखौ निमाहा बिनायनि खोथा गैया आरो बिलायनांगौबो प्रयजन गैया दा भाइरेल जाबायब्ला भाइरेल जाबाय भिडिअ आपल'ड खालामबायब्ला बेबायदि कन्टेन्ट आपल'ड खालामनानै थाखा खामायदो गुरलाब खामायदो होननानैसो आङो बे बिनानावखौ फोरोंहरदों बास बेखिनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर माबा मोनसे गोरोन्थि जाब्ला निमाहा होदो बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै थाबाय